दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बेबायदि सोमावसारफिननांदों बेनि थाखाय मा बुंगोन? आसलते बे जोबोद माने साननो गोनां आरो दुखु गोनां बाथ्रा जे दिनै बिटिआर ग्रेजुवेट गोरोबथा जालांनाया 5 बोसोर बारलांबाय अब्लाबो दिनै माखासे दफाफ्रा सुक्तिनि माखासे दफाफ्रा जाय दफाखौबो मावनो हायो दिनै बेखौ आसाम सरकारा इस्सा खालामनानै मावा दिनै भारत सरकारा बिथांमोनखौ मा बुंहरदों मा बुंहरा जों मिथिया नाथाय आसाम सरकारनि माखासे दायित्व दङ बे दायित्वखौ आसाम सरकारा पालन खालामाखै जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रायजो राजाखौ लानानै राजा लामायाव ओंखारबोफिननो गोनां जाबाय आरो बेजों लोगोसेनो दिनै जिहेतु जोंबो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो हारिनि मोनसे माहारि आफाद गोबां खोथाखौ साननानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे सोमावसारनायाव बाहागो लाबाय आरो जों हास्थायदों जे गोदान दिल्लीया आसाम सरकारखौ नारसिन हरनांगौ बे बेलायाव मानोना जों दिनै नुनो मोनदों जे जारिमिनाव गैफेरै माखासे खामानिखौ दिनै आसाम सरकारा मावदों बेनो जाहैबाय सुक्ति जानायनि उनावबो दिनै रन्जन दैमारिया मानो बुवाखै सुक्ति जानायनि उनावबो दिनै माखासे एनडिएफबिनि केडारफ्रा जायखौ बिथांमोना मोनसे निकनेम होदों हार्डकोर होननानै बुंदों हार्डकोरफ्रा दिनै मानो गवाखै आलफाया दिनै मानो जेलाव गैया जोंनि सोंनाया थोंजोङै आलफाया मानसि बुथाराखै नामा दिनै आसाम सरकारा बुंनो नागिरदों भारत सरकारा बुंनो नागिरदों जे रन्जन दैमारिया एनडिएफबिया मानसि बुथारदों जों मानिबाय दावहायाव जिखुनु जाथाया जायो बे मोनसे दावहामोन आलफायाबोथ' दावहा खालामदों दिनै आलफाया मानो सासेबो जेलाव गैया आलफाया दिनै आरामाव रायजो जाबाय थानो हादों जोंनिफ्रा मानो केसानो जोबा दिनै जोंनि गेजेराव गोजोन फैदों सान्ति फैदों बे सान्तिखौ आसाम सरकारा लुबैया नामा दिनै जोंनि मोन 14 हारिफ्रा जाय हारिफ्रा बेनि थागिबि बे हारि बिसोरनो एसटि होबोदों 1971 निफ्राय दिनै बेखौ मेगन सानानै मोनद' हारिफ्रा आरो एसटि लुबैदों जाय एसटि जानो नागिरदों बिसोर बिराद जौगानाय दा जोंनि सोंलुआ बे जोंनो बुंनो गोनाङा बे जोंनि मोनथायखौ जोङो खानाय दोंसेजों समानबो खहा जानायखौ जों लुबैया जुदि बिथांमोननो एसटि होनोब्ला मोनद' हारिफोरनो गोदानै होथों भारत सरकारा मा खालामदों बेसेबां पार्सेन्ट होयो होथों जों बिथांमोनजों सौग्रावनो लुबैया we don't want any kind of confrontation with that community who are demanding ST नाथाय भारत सरकारा बहाय दायित्व दङ आसाम सरकारा बहाय दायित्व दङ बे बेलायाव जोङो स्पष्ट बेराफारसेथिं जोंबा बबेबा खैसारि दङ जायनि थाखाय माने बर'फोरखौ जौगानायखौ नुनानै बबेबा बिथांमोना मेगन सानायखौ जोंनि नुनायाव दिल्लीया थिगानो दङ दिल्लीयाथ' बिथांमोना अर्डार हरबाय थायो जे नैबे एकर्डआ मा जादों मा जायाखै गाहाय जाय मानसिया बेखौ मावबाय थादों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि आखाइजोंनो माखासे खामानिफ्रा जादों माखासे खामानिया जायाखै आरो बिथांनि माखासे पलिसि जे बर' हारियादि दिनै बिराद जौगा नागिरदों बिथाङा बेखौ नुबाय बिथाङा बेखौ सहायनो हायाखै आरो बेहाय मोननै नामा समान समान ओंखारबाय थादों आसाम आरो बड'लेण्ड बे बुस्थुखौ बिथांमोना सहायनो हायाखै नाथाय जों बुंदों जे बर'फ्रा दासिमबो जोङो गोजोनखौ लुबैनानैनो जोङो दंबाय थायो जोङो जयै रायजो जानायखौनो जों साननानै दङ नाथाय जोंखौ सै लै खालामबाय थायोब्ला जोंबो सानफिननो गोनां जागोन जोंहा दाबो गोसो गोरबोआव आलादा रायजोनि बाथ्रा दाबो हाबनानै दं स्पष्ट खोथा 120 माने जुदि एमेन्डमेन्ट बिल बेखौ लाबोनोथ' हायो खिन्थु नाथाय 280 जिनि आर्टिकेल बेखौ डाइरेक्ट फाइनेन्स होयोब्ला मोनसे जिहेतु रायजोसा हिसाबै महर मोनगोन बेखौ बिना गिनाय दं नामा जोङो दिनै 6 सिडुल मोननानै थांनानै दङ भारत हादरनि सिङाव माखासे 6 सिडुल एरिया दं आसामावबो दङ दा गुबुन 6 सिडुला मा खालामदों मा खालामा आलादा खोथा नाथाय बर'फोरनि 6 सिडुला बिराद गोहोगोरा बिराद स्ट्रं आरो नैबे एमेन्डमेन्ट 125 आर्टिकेल बियो जायोब्ला आसाम सरकारा गिनाय दङ माखासे बुरिफ्रा गिनाय दङ जे बर'फ्रा दायो बिथांमोना बुंबाय थाखादों जे बर'फ्रा मोननै गोहोनि थाखाय दायो आलादा रायजो जायाखै बे जाबाय हम आरो फाइनेन्स बे मोननैखौ मोनबानो आलादा न'खर जायो बेखायनो नैबे मोनसेखौ मोनोब्ला मोनसेल' थागोन बर'फ्रा ओरैबायदि मोनसे हारि जोङो डिटारमाइन मोनसे हारि
जोङो रावजोंबो जोङो दिनै दावहा नाङा जोंहा जोंनि गुनखौ लानानै जोंनि क्वालिटिखौ लानानै जों आवगायगोन रायजो जानांगौ जानाङा बे उननि बाथ्रा बियो बेखायनो जोङो मिजिंथिदों जे बर'फ्रा जेखौ लुबैदों भारत सरकारा होनांगौ आसाम सरकारा होनांगौ आरो जोंनि जौगानायाव जों दा जेरैबायदि जौगाबाय थादों बे जौगानायखौ रावबो होबथानो हानाय नङा जुदि माने इमप्लिमेन्ट जायाब्ला फैबाय थानाय समफ्राव माबायदि हाबाफारि लाबावगोन गणतान्त्रिक भाबै जोङो दिल्लीयाव थांगोन सुप्रिम कर्टआव थांगोन जोङो भारतआव जिहेतु मोनसे फेडारेल स्ट्राक्चारनि मोनसे रायजो गासैबो लामाथिं मावनो हानायनि लामा दङ